खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 सेप्तेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो बाख्नायजागोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर बेले बेजे आरो गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन।
न'खराव सोरबा सासेनि देहाया मोजां थानाय नङा, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननाय रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुबबो थानांगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गुबुननि थाखाय खस्थ' मोननांगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो सांग्राङै मावनांगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो मोजां। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन आरो बाख्नायजागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ गोजोननायबो मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा अदेबानि जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, मेंनाय मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोबां बिथिङावनो खहा जानांनोबो हागौ। अब्लाबो गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन।
बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। सरासनस्रा दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।